बेनिखायनो आङो मानगोनां BTR नि चिफ प्रमोद सार बिथांनिसिम गुरैयै खावलायोदि जाहाथे बे रिजाल्टआ आउट जानायनि सिगांनो जाहाथे बिनि सायाव सारा माबा मोनसे एक्शन लायो जिहेतु जोंखौ एडभार्टाइजमेन्टआव होखानाय बायदि 10 आगस्ट 2017 नि सिगां इन सार्भिस जानांगोन होननानै जिहेतु लिरनाय दंखायोमोन आरो जों बेबायदिनो थिग जोंनि डकुमेन्ट्सखौ क्लियारलि जों होखादोंमोन स' बिनिखायनो सारनिसिम गुरैयै खावलायो देन सारा बिनि सायावहाय नायबिजिरो आरो सारा जेरै बुंखादोंमोन पियरलि मेरिट बेसिसाव होगोन होननानै सारा जेरै जोंनो थाखाय खोथा होखादोंमोन आं आखा खालामो जों आखा खालामो सारा बिनि सायावहाय एक्शन लागोन होननानै एसेनोसै गिबियावनो उदालगुरि जिल्ला NIOS बिजाथिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय गिबियावनो जोंजों सफैनो हानाय मिडिया बिथांमोनखौ बरायग्रोना लाबाय दिनै बे प्रेस मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला NIOS स्टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा जानानै थांनाय LP UP थिसनथाइनि सायाव NIOS D.El.Ed नि सायाव जों खायसे बाथ्राफोरखौ थि खालामनो थाखाय प्रेस मिटखौ लानाय जादों। डाइरेक्टरनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला NIOS D.El.Ed नि सोद्रोमाफोरखौ इस्यु डेटखौ लानानै दाननाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोनदों। जों मिन्थिनाय बायदिब्ला जा इस्यु डेटखौ लानानै NIOS टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ दाननाय जादों जोंहा सुप्रिम कर्टनिफ्राय हरखानाय नटिस दङ बे नटिसखौ जोङो देखायनो थाखाय जोंनाव एभिडेन्स हिसाबै दङ नैबे बे सुप्रिम कर्टनि अर्डारा ओरै फोरमायदों जाहाथे NIOS केन्डिडेटखौबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटखौबो जाहाथे एबारनि जा थिसनथाइ टेटनि जा थिसनथाइ बेयाव लानो थाखाय खावलायदों लोगोसे बै हाइ कर्टनिफ्रायबो जोंनाव NIOS नि जा बिजाथि बेखौ एबारनि जा थिसनथाइ बे थिसनथायाव लानांगौ होननानै जोंनो फोरमायनाय जोंनाव रोखा फोरमानलाइ दङ आरो जा इस्यु डेट बे इस्यु डेटखौ लानानै जोंनिसिम डाइरेक्टरा फोरमायदों दि जाहाथे बियो NIOS केन्डिडेटफोरखौ दानदों होननानै जों मोनथिनो मोनदों अब्ला जोंनाव इस्यु डेटखौ लानानैब्ला जोंहा जोंनि जा D.El.Ed नि आनजाद बियो जोंहा जोबनानै थाङो 2019 नि मार्च दानाव आरो जोङो मार्कशिटखौ मोननो हादों 2019 मायथाइनि 22 मे बे हिसाबै जोंहा नैबे अनलाइननि मार्कशिट हिसाबै जोंनाव फोरमान दङ दा जों बै इस्यु डेटखौ लानानै जा मार्कशिटनि खोथाखौ जोङो सानोब्ला जोंनाव मार्कशिट हिसाबै जोङो गासैबो अल अभार इन्डिया जों बेखौनो मोनगोन खोनानो मोननाय बायदिब्ला इस्यु डेटखौ लानानै मैया बावैसो सेलेक्शन कमिटिनि सोद्रोमाफोरा NIOS खौ आउट खालामदों होनना मिन्थिनाय जादों आरो बेवहाय सेलेक्शन कमिटिनि सानै सोद्रोमाफोरा बे खामानियाव जड़ित दं होननानै जों मिन्थिनाय जादों जों बे सानै सोद्रोमानि गासै डिटेल्सआ जोंनाव दंखायो सम जायोब्ला जोङो बै सानै सोद्रोमानि बेरेखायै आयेननि जोहै कर्ट अफ कन्टेम्प्ट केस होनाय जागोन जुदि फाइनेल मेरिट लिस्टआव NIOS नि बिजाथिफोरखौ सोआब्ला मानोना बिथांमोना सुप्रिम कर्ट हाइ कर्टनि अर्डार लोगोसे डाइरेक्टर अफिससिम हरनाय लिगेल नटिसखौ
भायलेन्स खालामनाय जादों। आरो जोंनाव लिगेल नटिसआबो जोंनाव फोरमान हिसाबै दंखायो। जाय गनायजाथावना नङा आरो जों इयुनावबो गनायनो हानाय नङा। लोगोसे जों बे आयदानि सायाव आसामनि CM जों सावरायनो थाखाय राजि जानानै जोंनि NIOS बिजाथिफोरा दङ। आंनि जा फोरमायनो गोनां खोथा बेखिनियावनो आं दोनथ'बाय।